Omona nugui nang the mahi one saw. Ang hope kayo, ang ze one so why can one song nai hanai. One so nyale sini culture. Thik ni culture no sung promote khaini nang. Culture no sung joto jaga bai sung sini culture no phunugui sung sijaga ni nang. Hai phana toilet role nglang. जे मेन जगह लामा है कैसा प्लेस कहाँ है टूरिस्ट प्लेस है बाबो है भाई जे काम जगह वो सी जों नायनो मोसो जतो जगह वो निजेनि कल्चर नो प्रमोट खायो न पिया टॉयलेट रोले ते तमाय सानाय बा टॉयलेट रोले ताम तांहाय निजेनि कल्चर न ताबो जों जे वान सो नेगले जों जे मानेबो ओ मानायनो जों गाहाम जागाव जों नायनो मोसौ बसि टॉयलेट हायरावो बो जागाव ओं थांखा बो माहाय ओङै थांखा इनके अर जागा बिसिङो दिनै अर जागाव एनजिअ नि एसोसिएशन दङ अर्गानाइजेशन दङ गोबां माने दङ ते जों जे सुइस खायराव माने नेता दङ इनके बरगले तानि हाखे सिरिं दङै दंला अमनो तै कमप्लेन दे रमाया रिपोर्ट दे खायमेनया दिनै कालचार ले तानि टॉयलेट हायरावले अर जागावले थेजाक दंला अमबा हाय नों बुजिनासदि अम हाय जागाव नोंले नुगुइ बम हाय फिलिं आंले बम हायनो नुगुइ बेलायनो हाय जोंले खिथाय सतै थायनि जिनि कालचार जिनि सिनिमंले अम हायदे ओङै थांसिना अम हायदे बेलायनो आले हाय तामता हायं जागला हायनो बंनो भिडिअ खायबै नोंबाय आंबो खानि कगनो आं हाय तमा ओंजागै नोंबाय शेयार मा खायमानि नोंले बाहाय ओंजा कमेन्ट खाय सायखानादि अमनो तै जों बाहाय खेबो एक्सन खायो अमा हायरनो जों चेन्ज खायरो मानाय बसकां सालोबो फायनै सालोबो अमा हाय टॉयलेटया काम जागा प्लेस जे नांमनि जागाव जों नाय नि मुसुगो और जाखनो बेलायनि कम अमा हाय हायना जागाव नुगै दंसिबो बे काम जागाव जों नाय मुसु काम जागाव जों ngane musugo ningla bom hainte bom haike one shot comment khai sai khana role